एमजे आरो प्रिति बायदि जाबासोनो दानिफ्रायनो जोंनि बर' समाजाव आंनि जुलिखौ लानानै जुगुमगासिनो दङ। बे मा नेहाथ साननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसिफोर दङ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथिसे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे सिनेमायावनो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव बे आंनि थेलेब लेब न'निफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनो लांबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। जायहा माने गोदान नायफ्लांदो बिथांमोननि थाखाय बुंबाय आरो इनिफ्राय थौदो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। दिनैलाय माथो ओंख्रि जाबावनो नङा होमबा लोगोफोर। दिनैथ' आरो मिरामिसानोखा लोगोफोर। ओमफ्राय मिरामिसफोरखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो नै मा होनो लेस्रिजों आलु ओमफ्राय बुट लगाय गथाय संदों आरो लोगोफोर। न'निनो माने लेस्रि जिहेथु। ओमफ्राय दायो आं संबाय दङ लोगोफोर। ओमफ्राय संनायखौलाय माथो देखायबाय थानो होननानै आङो दिनै माने बिराद बादब आरो लोगोफोर। भिडिअखौनो लाबोनो बायो आरो माने बेफोरबायसा मिरामिस माबा माबिफोरबाथाय आरो इसे बोरैबा मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो सोरबा कमेन्ट हरलायगोन दा जाब्बा जुब्बा संथारो ओरै होननानै। ओंखायनो आङो दिनै माने फार्स्ट सुरुनिफ्रायनो लाबाखै आरो। मोनबाय नै लोगोफोर आंना मिरामिस ओंख्रिया। माने आं मोननायखौल' देखायनाय जाबाय आरो। ओमफ्राय नै बुट रग'जों ओमफ्राय लोगोसे आलु बेनिफ्राय लेस्रि आरो सबाय बिमा लोगोफोर जासाबबाय आरो। दिनैनि आदारा बेखिनिल'थार दै लोगोफोर आंना दिनै। नायदो नै लोगोफोर न'नि हालोदखौ। बिथांखौ आरो गेलेनो होआबाबो बहाथो गबावनो होननायसो जाहैदो लोगोफोर। नै माबायदि एल' एला एकदमबारे दानख्रु दुंख्रु अबस्था गाज्रि। इसे सान्दुङा एसे जेल'नायखाय बोराया आंना बन सिनगासिनो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय दै गिलाससे होनानै फैनि र'। अमा आदार रुनो गैया। अमा आदार एकदमबारे माबार सान्दुं एसे जेल'नायावनो साननैसोआ अखा हाबाय थाबायना एसे गोराखौ सिननांगौ नोङो हाया माबोरै सुगोन इखौलाय? है लागायना हो, खावनै लागायना हो। मानो हाया इलाय होना हो। इ थाखा थिंख्लिखौ ओरैनो लाद' थाखा थिंख्लिखौ एसे बुरजा ओरैनो लाना दङ गेन्द्राद्रानो। इखौनो सिननो हाया, एसे जर गैया। जल्दि फै। इ माखा मा जाजोबखो ओमफ्राय? जल्दि फै हो, जल्दि फै। हाफेना सिजोब्बायस' मा जाखो इयो? इयो जेरै जाजोब्बायस' नै हा दैयावनो दसेनो हाबसोमना फैबाय इयो। नोंखा हनै गना हनै नोंखौ जल्दि थाव सिजोब्बायस' इयो। फै आदार होनो फैबायसा मोनदों नामा नोङो हा? खाथियाव फैबानोखि आदार नांगौ नोंनो। नै लोगोफोर आंना अमाया खाथियाव फैबानो जि आदार बिखायो आरोना। मानसियानो खाथियाव फैनो हाया आरो इजों। ओमफ्राय लोगोफोर माबा अमाया माने मास मोननै जाबाय आरो प्रेगनेन्सि नालाय मास मोननै जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मास मोनब्रैसो जायो नालाय आरो मास मोननै नांबावगौ आरोना। अमाफोराथ' मास मोनब्रैयावनो जोनोम जायोना लोगोफोर। ओमफ्राय दासो आंना मास मोननै जादों आरो अमाया लोगोफोर। दासो मास मोननै प्रेगनेन्सि। ओमफ्रायो मास मोननै जाबावबाथाय गन्द्रा सन्द्रा क्लियार बानायनोसै। दैज्लाङावसो जागोन नालाय। एसे सान्दुङाव लांबाय, सायाव लाबोनो हाया नाहाय। एसे सान्दुङाव लांबाय होग्रांना सिनब्रा मायबा मोनसे होग्रांना सिनबानो जाबायना। होमबानो रुवाया अन्थायाव नांनाय नङा। बाबा पाहाराव गाखोहैबाय हा? पाहाराव गाखोहैबाय नै। फुङावनो अमा आदार रुनायनिफ्राय माने ब्लगखौ सुरु खालामबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै दिंखियाखौ माने मोजाङै हाफ्लेनानै होसिगोन आरो दानस'नानै। नै दिंखिया खाना लाबोदोंमोन नालाय। ओमफ्राय लोगोसे माने नै थास'बो होबाय आरो एसे थास'बो होबाय। ओमफ्राय लोगोसे आरो माइरंबो होगोन आरोना। एसे हाफ्लेदबना लानोसै लावगा सुंगा जायै बायदि जानायाव। ओमफ्राय रुनायसै अराबो नांबाय। मोजां हाफ्लेना लानोसै। अमानोबो ओरैबायसा खायद' नांगौ लोगोफोर, रुथि नांगौ। मानसिया जिखौ जायो बेखौसो जायो। ओमफ्राय दिंखियाखौ बिराद जायो आरो
लोगोफोर दिंखिया होबाथाय अमायाबो माने बिराद भिटामिन जायो आरोना अमा खासिफोरनो होनो मोनबाथ' आरो बिराद देरो लोगोफोर रुनानै दिंखियाखौ फार्स्टआव रुना लाग्रोबाय ओमफ्राय माइरंखौ एसे एनै होबाय आरो खायद नङाबा जाया बिसोरबो गुन्दै गोजा जेंगाव जाया बिसोरबो खायद नांगौ ओमफ्राय थास'बो गांनैसो बेनिफ्राय दिंखिया बरिया टेस्टि जाखासिगोन अमानि आदाराबो ओइ बबाव थांखो नों बाबा ओरै फै मानसिफोरजोंबो ओरैबायसा हिंसा थायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो दासो आङो जेम्स फंबायनि भिडिअ नायदोंमोन आरो ओमफ्राय जेम्स फंबाया ओरैबायसा बुंदों आरो दाबो माने हाबा जाखांनानैबाबो गावसोरनि माबाखौ जुलिखौ माने सेफायनो गावसोरनि संसारखौ सेफायनो मानसिफोरा होनहरबाय थायो जाहैबाय ओमफ्राय एमजे आरो प्रिटिनि बायदि नोंसोरबो सानसे जागोन ओरै होननानै बुहुत मानसियानो कमेन्टआव लिरहरो आरो होनहरो बेनिफ्राय गोसोआ थिग थाबानो जायो मानसिफोरनि बुंहरनायखौलाय माथो होनबावगोन आरोना मानसिफोराथ' अनेक होनखागोन ओमफ्राय सानैनि गेजेराव गोसोआ दाद जाबानो जायो आरो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बानलुआ इदि खंख्रा खंख्रि जानायनि सोरबाफोर मुलि रोंगौबाथाय खिथाहरबानो जाबाय मा मुलि होबाथाय बानलुआ मोजाङै माने मोजां सेहेरा लाबोनो हागोन ओमफ्राय नै बानलुआ दायो खंख्रा खंख्रि जाना दं आरो बिलाइ माखायानो ओमफ्राय मा मुलि होबाथाय बानलुआ मोजां जागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय बोथोराबो जि गुमायलेवलेव लोगोफोर सान्दुंबो माने स्रां नङा अखाबो हाहां हां ओमफ्राय लोगोफोर नै जोंहानि बानलुआ ओरैबायसा गाज्रि अबस्था जाबाय आरो नै लोगोफोर बेफोरबायसा खंख्रा खंख्रि जादों आरो नै माने लोगोफोर सान्दुंआ मोजां दुंनाय मोनबाथाय माने बोराया मुलि होनो सानदोंमोन आरो ओमफ्राय मुलि होबानो माने हराव द्राम द्राम हायो आरो मुलि होबानो माने दसे थानानै अखाया सुस्र'लांजोबो आरो खुनु माने खामानियानो होआखै आरो मुलि होबाबो लोगोफोर नै खंख्रा खंख्रि जाजोब्बाय आरो ओमफ्राय लोगोफोर आं दासो माने भिडिअ मोनसे नायदों आरो जेम्स फंबायनि माने जेम्स फंबाया बुंदों आरो दिनै हाबा जानाया मास मोनसे जाबाय आरो ओमफ्राय मास मोनसे जाब्लाबो माने बुहुत मानसियानो माने मेगन सानानै बायदि बायदि कमेन्ट बायदि बायदि बुंहरनाय आरो लोगोफोर इनिफ्राय आरो ओरैबायसा बाथ्राबो बुंहरबावदोनो माने एमजि आरो प्रिति बायदि जाबा हामगौ नोंसोरनि हाबाया ओरै होननानै सेफायनो बिराद जुजिगासिनो दं आरो ओमफ्राय लोगोफोर सान्दुंआ एसे ब्रां जादों र' एसे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय आं नायदों दै फेसबुकआव दाखालि बावै मैथोमा सासे सिख्लाखौ अयथासार गाज्रि लिरदो बिसोरबो फेसबुकआव लिरबावदों आंखौ माबायदि लिरदों मिथिबायना आंनि बिसिखौ लानानै सासेबो मोजां मानसिया आंनि बिसिखौ लानानै गाज्रि बुङाखै दै गोसो सिङाव नायनो बानायबो दं गोबां दङ आं बेखौ मिथिगौ हिंसायाथ' थाखासिगोन जेब्लासिम मानसिया थैया बे बुहुमा जेब्लासिम जोबस्राङा मोजां मानसियाबो नायनो बायो नाथाय मोजां मानसिफोरा बेफोरबायदि गाज्रि लिरा नायनो बाब्लाबो नाथाय गाज्रि मानसिफोरा ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रिखायासो लिरदों गाज्रि खाथारासो लिरदों थारमाने आंनि बिसिखौ आरो आंनि जुलिखौ लानानै बेनिफ्राय फेसबुकआव नोंथांमोना नुदों जानो हागौ कमेन्ट बक्सफोरावबो नुदों जानो हागौ दिनैसिमबो लिरबाय दङ सोरबा सोरबाया प्रिति आरो एमजेनि बायदि जाबासो नुगोन र' दानिफ्रायनो जों सानैनि संसार जानायखौ लानानै जुगुमगासिनो दङ बिसोरनि संसारा माला बायगोन बिसोर देखायदों हाबा जाबाय हौवा हिन्जाव भिडिअ बानायना देखायदों हौवा हिन्जाव इन्टारभिउ लालायो जाम्बाफोरासो बुरबकफोरासो हौवा हिन्जाव इन्टारभिउ लालायो हिन्जावखौनो कुइसन सोङो गावल' हिन्जाव मोनदों नामा एमजे आरो प्रिति बायदि जाबासोनो दानिफ्रायनो जोंनि बर' समाजाव आंनि जुलिखौ लानानै जुगुमगासिनो दङ बेखौ माला लिरनो मोनगोन माला बुंनो मोनगोन बेखौ माला सोंखारिनो मोनगोन बे जाबाय जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि मानसि दङ आसरित आंथ' भगबाननियाव मोनसेल' बोर बियो हे भगबान हे इसोर जेसेबांनो दुनियानि मानसि आंखौ नायनो बायो आंखौ भिक्षाफोर दाननानै थाबायनो हाहो आरो
बैफोरबायदि मानसिफोरनि सिगाङाव बिखाफोर दोननानै आंखौ बाथ्रा बुंनो हानाय आंनो गोहो लहर आंखौ जेबो दा खालाम भगबान आं भगबाननो मोनसेल' बोर बियो नोंसोरनो आं दिनै खोन्थाबाय जेसेबां आंखौ बुङो दिनै आङो रावनिबो थोरसिनि ओंखाम सेनो थाङाखैथ' आङो बबेबा राजखान्थि दोलोआव हाबनानैबो उमुगा गाज्रि दा उमुखखौ बोरै खोलैनो आं दिनै बेफोरबायदिबो बाथ्रा बुङा जास्ट आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनाङा फराय मटिभेट खालामो आं बेयावनो आंखौ जुगुमो बेफोरबायदि बाथ्रायावनो जुमाय सेरेब लोंनानै मानो लामायाव गोलैना थानांगौ जिबना एसेबां मोजां बे जिबनखौ समायना खालाम मानो गाज्रि लामाजों थांनांगौ अब्ला आं राजखान्थियाव हाबनानै सोरनिबा थोरसिनि ओंखामखौ सेना जानो नागिरब्लाथ' माबायदि जागोन सोरखौबा फेजेननानै खामानि मावनो नागिरब्ला माबायदि जागोन जोंनि बर' समाजाव फंसे बाथ्राखौ खोनासं जायफोर एसेबां हिंसा सानो जायफोर एसेबां गाज्रि नोंसोरनि मेलेमाव गुबुनखौ हिंसा खालामनाय गुबुनखौ गाज्रि साननाय दङब्ला फंसे बाथ्राखौ खोनासं गुबुनखौ मालाबाबो हिंसा सानबाय थानो मोना हिंसा खालामनो मोना आरो जाय मानसिया हिंसा खालामजाबाय थादो बे मानसिया हामेशा जौगायो जाय मानसिया गुबुनजों हिंसा बुंजाबाय थायो हिंसा खालामजायो बे मानसिया सानफ्रोमबो जौगायो आंखौ मानसिफोरा एसेबां हिंसा सानो आंखौ एसेबां हिंसा बाथ्रा बुङो बेनि साननाय हनाय सोलायलाङो बे मानसिया सानफ्रोमबो जौगालाङो नाथाय हिंसा सानग्राफोरा हिंसा खालामग्राफोरा मालाबाबो जौगानाया बेयो गोलैयो आङो जाम्बा जाम्बिफोरनि हिंसा साननाय हिंसा बुंनायखौथ' आं जेबो साना बिसोर जाम्बा जाम्बिखा नाथाय जोंनि गेजेराव गोरों मानसियानो डेन्जार बाथ्रा सानो आरो डेन्जार लिरग्राबो दङ गोरोंथार बिसोरो गोरोङाबो बेफोरबायदि दङ जोंनियाव नाथाय आंथ' होनखायो बे जिबन मोनसेयाव आङो बुजायगोन सोरनिबा कन्टेन्टखौ लानानै आं बाथ्रा बुंगोन बुजायगोन बाट आङो गुबुनखौ डाइरेक्ट हिंसा खालामा बेनि थोरसिनि ओंखामखौ आं मालाबाबो सेया होनखायो आं साननैनि जिबन लानानै फैदों माला मा जागोन बेखौ मिथिया नाथाय मानसिखौ बुजायगोन नाथाय बे बुजायनायावनो आंनि हिनजाव आरो आंखौ माला बिसोरनि मोजां मोनलायनाया माला बिसोरनि जुलि जानाया गावफ्रागोन बेखौनो नेगासिनो दङ मा नेहाथ साननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसिफोर दङ बेबो दाखालिबावै गाज्रि खामानि मावना जाग्राफोर बायदियासो फेसबुकआव आंखौ लिरबावदो मोजां मानसि लिराखै रावबो गाज्रि मानसियासो आंनि जिबननि बागै जोंनि संसार जानायनि बागै लिरदों बिसोरो गावसोरबो गाज्रि खामानि मावगोन आरो गुबुनखौबो लांफाजोबगोन जोंनि फिसा जोंनि न'खरनि मानसिखौबो लांफाजोबनो बारा सम नाङा जोंनि खानदाननि मानसिखौबो बुथुमजोबना लांनो सम नाङा बिसोरनो बेनिखायनो जोङो बुंनो गोनां जानानै फैदों फिउचारखौ नायहरनानै